जेबो लामायानो गैला तारिस। ओइ तारिस, खोनादोंना खोनायाखै? नोंखौ आङो रागा जोंनानै गारफ्लांदोंमोन, नाथाय थेवब्लाबो नोंखौथ' आङो अननानै खनफिनबायना। आंखौ अनदोंलै नोङो तारिस, नङाबा आङो फाग्लि जागोन। संसारा आंनि अनगा रावनिबो जानो हाया। तारिस, खोनादोंना खोनायाखै बालनि? ओइ तारिस, नोंखौ आङो खेबसे गानबावगोन। दुब्रि हाग्रा गाइखेर आरो थुलुंसिजों नोंखौ मोजाङै सुगोन, ओमफ्राय गानगोन। जुदि एबार नोङो खाथिया ना, नोंखौ एबार आङो खिबारियाव स्र' गारहैना फैगोन। ओइ बिसोरा, नोङो आंनि सुखु गोजोननाय गासैखौबो नोङो गैया खालामनो नागिरदों न'? नायसो नायना लागोन आं नोंखौ, लाफाथि लाहारिसै आङो। तालि बालि खालामबाय थानाङा नोङो बारा बिबारि, लाफाथि लाहारिजों। आं बुंदोंमोन ना, फेस्ला बोरायनो आत्माया फैगोन होननानै। थुदोलै बेनिफ्राय आत्माया आंखौ जासिगोन, आंखौ बदला लानो फैदों। थुदोलै अनजालु, आंखौ जासिगोन। অ' আপি কিয় এনেকা আটা পাৰছা? অ' মই কি ভূত নেকি? মোক দেখা পাই যে ইমান যোৱা আটা পাৰছা? नुदोंना अनजालु, आत्मायानो रायज्लायदों जोंफोरजों। फैदोलै माखारि। लाइमोन, बियो आत्मा जानो हाया। आत्माया बिदि नुजाफैया, आं मोनथिगौ। অ' কি মোক দেখা পাই আত্মা লাগি আছা? অ' কি হৈছে তহঁতৰ? रनाय लाइमोन, एक मिनिट। आं थानायाव नोङो जेबो गिनाङा। बियो आत्मा जानो हाया। আপুনি কোন হয়? অ' সিয়াতো ডাঙৰ সমস্যা হৈছে ৰ। অ' মই কোন হয় মই নিজে পাৰি পাইছো মোক তহঁতে চিনি পাৱ নেকি কোৱাচোন? তহঁতে যদি মোক চিনি পোৱা, মোৰ ঘৰটো দেখাই দিয়াচোন। মই মোৰ ঘৰটো বিচাৰি আছো, মই পঢ়াই নাই। মই বা কোন, মই বা কৰ, মোৰ একো মনতে নাই। নাই, আমি আপোনাক চিনি নাপায়। অ' চবে এইটো কথাই কয়, মোক কোনোনো চিনি নাপায় না দেই। অ' মা, মইনো এতিয়া ক'ত যাওঁ? মই ক'ত থাকিম? মই কি খাম? এটা কথা আপুনি আপুনি খিঠাৰ পৰা ফাৰি পাইছে? নিজকে খিঠাৰ পৰা মানে ফাৰি পাইছে? অ' ভালকে গম নাপাং বাপা। অ' কি হৈছে জানানা? অ' মই নদী পাৰতহে পঢ়ি আছিলো। এতিয়া বা মোৰ লগত বা কি হৈছিল কি হোৱা নাই, চব কথাকে পাৰি পালো মই। দে যাং দে আৰু, কোনবা কিজানি মোক চিনি পাবয়ে। কোনবা কিজানি মোৰ ঘৰৰ মানুহগিলা চিনি পোৱা মানুহগিলা দেখা পায়ে। যাং ৰ আগৰ লাগিন। এতিয়া বা মই বা ক'ত আছিলো, ক'ত বা ভাহি কোনখিনিত বা যাই পাইছিলো। मामोन बेफोरो? आं सिमांसो नुदों ना मायो? आं सिमांसो नुबाय थादों खोनालै अनजालु। ओहो लाइमोन, नोङो सिमां नुवाखै, मोगथाङानो बियो। फेथ्लाखौ माथो आं बुथारनानै जों माथो दैमायाव गारहैदोंमोन। बेथ' मानसिया थैदोंमोन, नाथाय बे मानसिया बोरै थांखांफिनखो? बे नंमारगौना नंमारा? नंमारगौना बे बोरायानो? औ नंगौ, बै फेथ्ला बोरायानो बियो। नोंखौ जेब्ला नोंखौ गाज्रि खालायनो नागिरदोंमोन, बे बोरायानो बियो। आसरित, बोरै थांखांफिनखो बे बोरायालाय? लाइमोन, बियो थैयाखैमोनानो। जोंफोर सानैयाथ' बेखौ थैबायना थैयाखै मोजाङै चेकिं खालायना नायाखैमोन ना। डाइरेक्ट दैमायाव गारहैखादोंमोन जोंफोरो। किजानि आत्मासो मारमोन खोना? थै नङालै लाइमोन, आत्माया बिदि रायज्लायाथ' एसेबां मोजाङै। आरो आत्मा जानायबाथ' जोंफोरखौ बियो बुथारथारगौमोन। आत्मा नङा बियो, थैयाखै बे बोराया। नंगौबो दे, आत्मा जालायबालाय जोंफोरखौ बियो बुथारगौमोन ना। होनबा आंनि आखाइनिफ्राय रावबो थैयाखै। आं बेसेबा मोजां मोनबाय, बोराया थैयाखै। आं रावखौबो बुथाराखै। आं रावखौबो बुथाराखै। आंनि आखाइनिफ्राय रावबो मार्डार जायाखै। बेखौनो आङो मा सानबाय थादोंमोन। औ लाइमोन, आरोथ' आरो बे बोराया जेबो गोसोआव गैला।
मोजांसो जाबाय फिब्रिया साला जाथायफोरखौ बावगारजोब्बाय औ लाइमोन फैदो जोंफोर माथो नासो लांनो फैदोंमोन हबावबा नाखौनो मोननाय नंला थौ बारो फुंनि समाव ओइ सेंग्रा सल'आबो खननो रोङालै मामोनथाय नै बिदि नङा सल'आ बिदि नङामोनथ' आयौ दाबो ओंखारखायाखै नामा दाला मोखाङालाय ओइ दि दाला मोखां माखारै दाय माबा मा दाबो जाया माखौथ' एसेबां देलायनांगौलै सिख्ला गोरलै रखम र'लै र' जाबाय दे बारा देलायाबाबो जागोन दे नोंनिया माथो सोरबा हिनजाव गोनां हौवा गोसथोनाय दंखायनो आरो माथो खारसनहैखासिगोननो बेखौसो माखौबा एसेबां देलायनांगौ दे हौवाखौनो मोनसिगोन 1500 था मुख्यमान थाल मबाइल फाबरे बाबा गैया माबा मबाइल लाबोनाय जायो रांखावरि दाला मोखांसो मिथिगौ आरो आंथ' मबाइलनि बागै जेबोखौनो मोनथिया दे दाबो जेबो नङा दे आंहा आपेल मबाइल लाखागोनानो अमा फानना माखौबासो एसेबां टेनसन लानांगौ दे दा मात्र आंनो रायज्लायनो थाखायल' नांगौ बेसेबांथ' सिंगोलै थाबाय थानोलै गायदे माथो बरिंलै खोबसो मानसिफोरा डायलग मारिसि माथो न' लाभ न' टेनसन सिंगोल लाइफ बिन्दास लाइफ होननानै नङालै आसल मथे बिदि नङा सिंगोल लाइफ इज बरिं लाइफसोलै जायबा सिंगोल बिसोरसो मिथिसिगौ कत बरिं आंहाबो गोसथोनाय गैयिनि थाखायनोथ' बेसेबा बरिं खाबाला एबारे खिन्थु आङो बयफ्रेन्ड बानायखागोन आयौ सासेना मा जालानानै दाबो दाय रांखावरियानै बिहासो सिख्ला गोरलै रखम देलायलायदो सिख्ला नङा होनबा आङो बुरि आरो सिख्लायालाय सिख्ला नङा नोङो हाबा जायाखै नालाय बेनिखायनोथ' सिख्ला होनो आरोलै थेवब्लाबो नोङो सिख्ला नङा आसल मथे नोंखौ सिख्ला बुंजायाथ' हाबा जायाबानोखि मा सिख्लायैनो थाबाय थायो नामा सोरबा बुरि जाबाबो मायो मा होनदों नोङो आंखौ सिख्ला बुंजाया आंखौ बुंजायाथ' आरो दाला मोखां बोरै सिख्ला बुंजानो 40 बोसोरानो जाबाय खोनाबायसै नोंनिया ओइ गथ' थांसो माहागोन सोरखौ 40 बोसोर बुंनो फैदों दासो 22 बोसोर सोलिगासिनो आंनिया नोङो आरो आंखौ 40 बोसोर बुंनो फैदों हा 22 बोसोर नोङो दाला मोखां मुजि मारो ओइ गय मुजि मारो ये गथ' थांगोन ना थाङालै एकदानो थांनायबो नङालै माखोबासो फै माखारै लाजियाबो खोना आंनो साननैसोनि उनाव 22 बोसोर जासिगोन बियासो 40 बोसोरनि मानसियानोसो 22 बोसोर सोलिदोनो एसेबां मानि बुरजा थास' बेदर माला सैखांगोन आब' सै आरो लासै लासैनो जागोन दे लासै बेखौलाय माला सैखांगोन माला फाननो लांगोन नोङो हले दैले सैबाय थादो दे एसे स्पिडाव सै जागोन मायाबा दैले सैगोन आरो माबा मोस्रोम माबा फाननो लांला दे मायो मानो फाननो लांला बेलाय फाननो होननानैनो एसेबां मानि जावबाय आरो कटक दाम दा थास' बेदरा कटक फैसा मोनखागोन नांला दे लांला दे फोजोंसार आंखौ रायदों लांनो होआखै बेखौ फाननो लाङाबालाय होमबालाय जोंफोरा मा खरसा खालायगोन फैसायानो गैया माथो थाइसेबो फैगोननो बियो गाबोननो फैगोननो गाबोन फैगोननो औ फैगोन होनदों माथो आं बियाखै खिन्थु गावगायानो बुंदों होमबा एसेबां मानि थास' बेदर दा माथो खालायनो नङाबा फोजोंसार गुमैनोनो हरफागोन दे एसे औ जागोन दे हरफागोन दे माबार' आब' मोनसे बाथ्रा फोजोंसार आदाखौ जोङो बिदि फैबाय थानाय नुबा मानसिफ्रा माबा बुंगोन खोना औ नङाबा आं फोजोंसारखौ गजासगावनो लोगो हमहैनो थांगोन दे जागोन दे आंबो थांगोन दे आब' दे थांनो हागोन दे
आब' जोंफोरनो बेफोरबायदि फैसा होफैबाय थानायखौ फोजोंसार गमिनि बिमा बिफाया मिन्थिबा रायगोन खोनालै बेखौ। औ बास्सा रायगोन खोना, आं बेनिखायनोथ' नाङा होनो, बिनो आरो होफैबाय थायो। नङाबा एबारनिफ्राय लानांलालै, बिदि हाबा जाया मुजायानो माबा मालायनि फैसाफोरखौ लाबाय थानो हामा खोनालै। लाया सानो, बियो आरो लायाबाबो गाज्रि मोनगोन ना। अबावबा आंखौ गाज्रि मोननानै फन खालाया जाना थाबा मा जागोन दिनै? ए फैसा लायाबानोखि फन खालाया जागोन आरो, मानो खालायाहाय, खालायगोन थेवब्लाबो आरोलै। बा थास' बेदरा साफा साफाथार दे। ओइ आब'मोन, थास' बेदरखौ नाजोंसो मा गोथाव मोनखायोलै आङो। नोङो सेन सादोंना सायाखै? सायाखैबा थां साहैथां। ना नांथारैखाय सायाखैमोनलै आङो, र' होमबा साहैनि। इसेफोर नांबाय बायो खोना, थास' बेदरजों जागोन, बेसेबा गोथाव मोनखायो आङो। आंबो गोथाव मोनो, थां साहैथां, मानैसो नांबाबो जागोन दे। ना गोथां मोनाबा होमबा ना गोरानखौनो होगोन दे एसे। दायो माबा आं ना गोरान होनबा मोजां मोनालै। दा ना गोथां मोनबासो। मानैसो मोनगोन खोना, आङो ना नागिरनो थांनि। थां होमबालाय।